दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयबो रायजो राजाया नुगासिनो दङ जे जोंहा डिलिमिटेसननि जिथु समस्या बयबो बर' माहारिया दिनै मोनसे गिखांनाय मोनदों आरो बे गिखांनाया मा जोंनि भबिष्यतआ मा जाहैगोन बेखौ बयबो मिथिगौ जायनि थाखाय दिनै रौता उदालगुरि माजबाद अरां टंला गासैबो बर' हारिया बा बर'नि लिडारफोरा दिनै मोनसे गिखांनाय मोनसे फैदों जे जोंनि उदालगुरि जिथु जोंहा एमपि सिट जानो गोनांमोन लकसभानि नाथाय दिनै क'क्राझारा जानानै एज इट इज थानानै दिनै उदालगुरिया जायाखैसै रायजो राजानि मतामतफोरखौ नोंथांमोना नुजोब्बाय आरो रायजोआ मा लुबैदों सोरनि सायाव बरखा सोरखौ खामानि मावजानो लुबैदों दिनै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मतामत लानायखौ नुबाय आरो बे पजिटिभ जानांगौ होननानै रायजोनि लुबैनायखौ दिनै नोंथांमोना जाफुंहोनांगौ होनना दिनै रायजोआ बुंदों थांनाय 20 तारिख जिहेतु डिलिमिटेसननि जिथु लिस्टखौ फोसावबाय ड्राफ्टखौ होबाय क'क्राझार सेक्रेटारियेट अफिसनि गेट लांगोना खाथियाव जा बम गावबाय बा फुटका फटायबाय बेथ' आंनि नोजोराव इसेल'सो जादों खमसो जादों न'खर न'खर फुटका गावनांगौमोन अफिस फुटका गावनांगौमोन मानो थाखाय सिदा खोथा जे जोंहा 15टा MLA मोननायाव जोङो सिगाङाव जेरै 6टा दङमोन बिदिनो 6टा थाफिनबाय आरो मोनथाम बारिनाया दिनै बै गुबुनजों दाजाबनानै 9टा जाबाय अब्ला दिनै गुबुना 9टा मोनबाय दिनै जों 6टा मोनबाय राजखान्थिनि फोथाराव दावहा नाङोब्ला 6टाया देरहागोन ना 9टाया देरहागोन सिदा खोथा अब्ला बिनि थाखाय जोङो फुटका गावनांगोन जोंनि राजखान्थि फोथाराव जोङो जेननोब्ला दिनै जों बिनि थाखाय फुटका गावनांगोन नङा होमबा आं दिनै बेखौसो बुंगोन जायफोरा दिनै फुटका गावबाय जों जेननायनि थाखाय जों 6टा मोनबाय गुबुना 9टा मोनबाय बेथ' जोंनि जेननायाव फुटका गावनांगौबाथ' गासिबो गावनांगोन अब्ला दिनै जोङो आरो नायदो जोंहा उदालगुरि जिथु लकसभा जानो गोनां दङमोन 6टा एसेम्ब्लि सिटखौ मोनबा एसेम्ब्लि सिटआव दिनै दरंजों साबमिट खालामबाय देरहागोना सोर देरहानांगौमोन 6टायासो देरहानांगौमोन जों जेनबाय जेननायनि थाखाय मानो जोंनि उदालगुरि बाक्सा तामुलपुर टंलाया मानो बम गावाखै न'खर न'खर बम गावनांगौमोन जों जेनबाय नङा जेनदोंना जेनाखै जोङो 6टाया मोननांगौ दिनै मोनबा जों जेननानै जों थाहैनो गोनां जाबाय बेखौथ' रायजोआ लुबैयाखै दरंखौ नाङा जोंनो उदालगुरिखौनो नांगौ जों उदालगुरिनि मानसि ना बेनिखायनो जोंनो उदालगुरिखौनो नांगौ जोंनो दरंबा जोंना गोजानद्राय जायोना बेनिखायनो जोंनो उदालगुरिखौनो नांगौ आरो माने जोंना गोजानाव जायोबा गारि भाराबो थाङो आरो गोजानद्राय जायो फैनायावबो एसे गोजान जायोना जोंना गोजान जायगानि बेनिखायनो जों उदालगुरिखौनो नांगौ आरो আমিতো ওদালগুৰিটোৱে বিচাৰোঁ কি বিচাৰে ওদালগুৰিটো আমাৰ ওচৰ হয় আমাৰ দৰংটো হ'লে আমাৰ মঙলদৈ হ'লে যাব লাগিব আমাৰ অফিচিয়েল যিমান কাম চাম আমাৰ ওচৰ হয় মঙলদৈতকৈ ওদালগুৰিটো আমাৰ ওচৰ হয় সেইকাৰণে আমাৰ ওদালগুৰিটো হ'লে বেছি ভাল আমিতো ওদালগুৰি বিচাৰোঁ কিয় লাগে ওদালগুৰি হ'লে আমাৰ মানে আগত যিকোনো কামটো আছে ওদালগুৰিটো যিকোনো চৰকাৰী কাম হওক বা ডিষ্ট্ৰিক্ট হওক যিয়ে এইটো ওদালগুৰি হ'লে বেছি ভাল হ'ব আমাৰ ওদালগুৰি হ'ব লাগে আমাৰ এই দৰংটো নালাগে আমি আগৰ পৰা ভাবি আছোঁ ওদালগুৰি হ'ব বুলি সেইটোৱেই লাগে আমাৰ ওদালগুৰি হ'ব লাগে उदालगुरिखौनो खालामफिननायखौ जोंबो खावलायो मानो होनबा जोंहा मोननै लकसभा थाबासो जोंहा बिटिसि सलिउसन जों सानो जों उदालगुरिखौनो सापर्ट खालामो आरो उदालगुरिखौनो नांगौ जादों जोङो দৰং কাটি পেলাই আমাৰ ওদালগুৰি যদি সমষ্টি সেই 6টা সমষ্টিক লগত লৈ পেলাই যদি সমষ্টিটো লোকসভা সমষ্টিটো যদি গঠন কৰে তেতিয়া নিশ্চয় আমি আনন্দিত হ'ম আৰু আমাৰ মাজবাটবাসীয়েও তথা ওদালগুৰিবাসীয়েও গোটেই ৰাইজেও সেইটো মানে হ'লে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম আৰু চৰকাৰৰ তৰফৰ এইটো আহ্বান জনাওঁ যে চৰকাৰে যে এইটো ওদালগুৰি সমষ্টি কৰিলে আমাৰ অলপ সৰু হ'বগৈ আৰু উন্নয়নমূলক কামসমূহ মানে কোনে মানে চুকে কোণে ঢুকি পাবলৈ সক্ষম হ'ব বুলি মই ভাবোঁ নমস্কাৰ মই লোকসভা সমষ্টি ওদালগুৰি বুলি শুনিছিলোঁ শুনাত খুব আনন্দিত হৈছিলোঁ আমাৰ ডেভেলপমেণ্ট হ'ব বুলি কিন্তু সেই মুহূৰ্তত শুনা পাইছোঁ ওদালগুৰি সমষ্টিটো কেঞ্চেল হৈ দৰং হ'ল বুলি সেইটোত খুব মনত দুখ পাইছোঁ আমি আশা কৰিছোঁ ওদালগুৰি সমষ্টিটো হ'ব লাগে